Halo लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेल अनसायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसोजों बरायनानै लाबाय नोंथांमोनखौ आरो अननाय खुलुमनाय जासिबाय। दा दिनैनि दिना एसे साफा जाबाय फ्रायनो माने एसे मोजां मैयाफोर माने दिना बिराद गाज्रिमोन आरो दा मोजां गाज्रि सावरायनो होननानै नोंथांमोनजों नुजाफैबाय। दा एसेब्लाबो नैबे भिडिअखौ नायग्रोदो लोगोफोर। दङ बे खावसि एरियानि मोनसे गामि बे जोङो आथियाबारि रेन्जनि सिङाव दा बे जायगायाव जों 15 थारिख नैबे मेनिफ्राय दै होगासिनो दङ जेरावबो गामि खिन्थु नैबे लिगिपुरि गामियाव दासिमबो दै फैयाखै। दै फैखाना जाबाय बे जायगायाव लामा गैया, लामा गाज्रिथार। दा लामा जायैखाय गारि थाङाखै, दैया दा रानजोब्बाय गासिबो, दै गैलिया। माने मोसौ मोसानो दै होनो गैलिया, न'आव ओंखाम ओंख्रि संनो दै गैलिया, दुगैनो दै गैलिया, ओरैबायदि प्रब्लेम जाबाय। दा भिडिअखौथ' नुबाय लोगोफोर। दा बेनो जाहैबाय आथियाबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय माने निजोमगुरि गामिनि जाथाय आरो बियो। माने बे जायगायाव माने बे खाथि खाला एरियायाव माने दै राननाया अनेक गोबाव समसि नङा होमबा। दा बयबो माने इउटुब फेसबुकाव नायबानो नुयो, निउसफ्राव नायबानो नुयो। दा दिनैनि दिनाव बेफोरबायदि जागासिनो दं आरो फारसेजों हरै बेंगल साइडजों गिलु बालु साइक्लन अखा बारहुंखा जागासिनो दं नङा होमबा। किन्तु नैबे जोंनावसो माने दिनैनि दिनाव अखा बांखायानो जेबो गैया आरो हारावराव राननानै दङ। दा दैखर दैखर दै रानजोब्बाय, मोसौ मोसा मानसिनि थाखायबो जानाय लोंनायनि थाखाय जोबोद प्रब्लेम जागासिनो दं आरो नङा होमबा। दा बिराद दुखुनांथाव रायजो राजाफोरनि थाखाय, बै जायगायाव दै रानग्रा बिथांमोननि थाखाय नङा होमबा लोगोफोर। दा माखासे समनि आगोलसो खोनादोंमोन लोगोफोर नङा होमबा, बै समाव दै रानलाबायनाय मालाबायनाय खोनादोंमोन आरो बै सम गोदोसो आबै आबौनि दिनाव खोनालाबायदोंमोन गिलु फालु दै रानग्लुंलाबायनाय, ओमफ्राय फुजा होलाबायनानै अखा हाहोफिननाय, बेफोरबायदि अनेक माने खोनालाबायदोंमोन। दा नैबे माने मोगथाङावनो जागासिनो दं आरो जोंनाव बिराद दैनि प्रब्लेम। दा माथो खालामनो उपाय गैया। दा बेखौ दिनैहाय जोंनि माखासे दैदेनगिरि मा होनो दावराव देख्रेब सारमोनहा गावसोरनो एकदम गोसो मोदोम जिउ होनानै खस्थ' खालामनानै बै जोंनि बे बर' रायजो राजाफोरनो बिथांमोनहा दिनैसिम माने दै होनायाव नांथाबनानै दं आरो दा बिथांमोनहा माने रायजो राजाफोरनिफ्राय अराय सम बाख्नाय जानाय मोन्थों आरो अरायबो रायजोनि समाजनि मोजां खामानि मावनो हालांथों, आं बेखौ आसा खालामो बिथांमोननिसिम आरो गोजोननाय जासिदों। दा दिनैनि दिनाव बेफोर जेनेबा दैनि प्रब्लेमखौथ' जेनेबा सरकारा एसेबाबो इनिसियेटिभ लानांसिगौ नङा होमबा रायजोफोर। दा बिथांमोनहा बिराद गिदिर गिदिरल' खोथा बुङो नङा होमबा। गासिबो दैनि जानाय लोंनायनि फारसे दैखौनो नांग्रोगौ, माने दिनै दैखौनो समाधान खालामनो होननानै बिथांमोनहा गिलु फालु जल जीवन मिशन माने बानायबाय होननाय खोनादों। खिन्थु दिनैसिम जल जीवन मिशन, जायनाखि जल जीवन मिशन बिनिफ्राय दै मोनजानायखौ रावखौबो खोनाफेराखै आं दिनैसिम रायजोफोर। किन्तु बानायनायखौ नुदों बबेबा जायगायाव, अब्लाबो आङो माने बै मिशनफोरनिफ्राय दै मोननाय दै राननाय माने रेकर्डखौ आं दिनैसिम नुफेराखै। दा दिनै बिथांमोनहा जुदि रायजो राजाफोरखौ अनोबा सरकार हिसाबै दिनै बिथांमोनहा इनिसियेटिभ लानांसिगौ। बै जे जायगायाव दै गैया बे जायगायाव दै हैनांसिगौ नङा होमबा रायजोफोर। रायजो राजानि समाधानफोरखौ सरकारासो सुफुंनो हायो नालाय, दा सुफुंनांसिगौ आरो बिथांमोना। दा बेफोरबायदि सिरि थाबाय थानानै बोरै जानो नङा होमबा रायजोफोर। दा बेखौ खावलायदों आङो जाहाथे गभर्नमेन्टआ इनिसियेटिभ लायो। दा बिथांमोना बेफोरखौ बुंबानो बिराद दुखु मोनो, ओरैबायदि रागा जोङो बिथांमोना माने लाजिनानै ओरैबायदि दुखु मोनलाबायो आरो। दा जिखुनु हक समाधाना जानांगौ, रायजो राजाफ्रा जाहा मोजाङै थांनानै थानायाव फारफ्रोमनिफ्रायबो हेफाजाब मोननांगौ, आं बेखौ आसा खालामो आरो। सोलायजोब्बाय गाइस दिनैनि दिनाव नियम कानुन गासिबो सोलायजोब्बाय। मिथिंगायाबो दिनै सोलायजोब्बाय गावसिनि नियम कानुनफोरखौ। बिथांमोनाबो दिनै बारहुंखा सारअन्थाइ माबा साइक्लन माबा अन्थाइ गावलाबायनाय बेफोरबो खुनु नियम गैला आरो जेरै गोसो एरैसो जाबाय बिथांमोनाबो दिनै मानसिफोर बायदि नङा होमबा। मानसिफ्राबो जेरखम दिनैहाय पाप खामानि मावनोबो गिला, सोरखौबा बुथारनो सोरखौबा माबा मोनसे खालामनायखौबो गिला, गाव थैनोबो गिला, ओरैबायदि जालांबाय नियमफ्रा नङा होमबा। दा बेफोरखौ सिन्था खालामनानै नायोबा माने बिथांमोनाबो मानसिनिखौसो सोलोंबाय होननानै सानजायो आरो बोरैबा सिन्था खालामनानै नायोबा नङा होमबा लोगोफोर।
दा बेफोरबायदिखौ गोथौयै सानहरोब्ला माने सिन्था खालामब्ला माने सानलायलाङो मालाबा समाव माने सुबुं माहारियानो जोबस्रांलांसिगोन नामा बेफोरबायदि साननानै गिनाय फैयो नङा होमबा लोगोफोर। दा नैबे भिडिअखौ नुबायना लोगोफोर, बे भिडिअआ जाहैबाय कुसुगावनि सिङाव थानाय माने मा महामाया मन्दिरनि जाथाय बियो दाखालिसो जानानै थांदों, साननैल' जादों। दा बेयाव सिखावफ्रा मा खालामखो माने बिमा महामायानि सना रुपा माने मुकुटखौ माने लाना थांजोब्बाय आरो दिनैनि दिनाव माने खावना लाना थांजोब्बाय। दा बिथांमोनहा ओरैबायदि सनमान होनानै खावदों माने बिथांमोनहाबो इसोरखौ फुजिनो रोंगौ माने फोथायो इसोरखौ बिरादनो, अब्लाबो दिनै मानि थाखाय खावनांगौ जादों दा बिथांमोननि गोसोआवसो दं आरो नङा होमबा। हयथ'बा जानि बिथांमोनहा माने माबा मोनसे गिदिर जेंनानि थाखाय बेफोरखौ खावदोंबो जानो हागौ। दा थिग बिदिनो अभाबे सभाब नस्थ' हय होननाय दं बर' रावाव। अभाबाव जेब्लानाखि अभाब जायो आखल आखुफ्राबो मालाबा समाव गाज्रि जायो होननाय खोथा दं नङा होमबा। थिग बिदिनो गावनि माबा मोनसे नांगौ एबा सोरबा गथ' गथायनि माबा मोनसे सुफुंनो थाखाय बेफोर खामानिखौबो मावदों जानो हागौ। बिथांमोनखौबो एसेबां माने गाज्रि मोनना लाब गैया नङा होमबा। दा बिथांमोना जुदि गिबि खेबबा माने इसोरा बिथांमोनखौ बासायनो हागौ, खिन्थु बै बिथांमोना जुदि सिखाव खावनानै जाग्राखाबा बे बिथांमोना माब्लाबाबो बासायनाय नङा आरो माने भगबान इसोरा मानसिखौ सब समाय रेहाय होबाय थाया नङा होमबा रायजोफोर। दा जिखुनु हक बे घटनाया जाहैबाय कुसुगावनि सिङाव थानाय मा महामाया माने मन्दिरनि घटना आरो। दा बिथांमोनखौ हमनो मोननाय जायाखै, दा बिथांमोना जिनिसखौ खावना लांजोब्बाय। ओमफ्राय दा खोथाया बेनो आरो माने बारंबार जुदि खावोब्ला माने मालाबा समाव सानसे सौग्रावखायो होननाय खोथाया दं नङा होमबा। दा थिग बिदिनो लोगोफोर दा दिनै अनेक खोथा सावरायबाय नङा होमबा, मोजां गाज्रि दान्दिसेब्लाबो। दा दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर नङा होमबा।